The nominees are Zahna Timbai Angku Dinai Zanggara Khane Nani Fry Suni Beang Kapala Selasa-sekaunya Anglai menedeng baura Koblak blabe Kubun kadong depada Arau kakau blabe Malaikat singgil gay baula Baby Tinggali Hai Narina Bese Somai Nani Nudena बोरै जानो हायो जा प्रडिउसारफोरा गासैबो दंफैखाजोबो एक्टर एक्ट्रेसफोराबो दंफैजोबखायो दसे उनाव जोंहा रिजाल्टआ ओंखारसिगोन दा रिजाल्टखौ एनाउन्समेन्ट खालामनो थाखाय जोंनि लेंनानै लाबोजानाय सार आलासि बिथांनि मुङानो जाहैबाय मिनियासर बसुमतारी CEM BKWSC सार एसे सिगाङाव थांनानै लोगोसे बे मोनसे एनाउन्समेन्टल' नङा आसलते 50,000 हाय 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 50,000 सोर मोनमारगो आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आरो मोनसे मोमेन्ट सारखौ आङो सेकेन्ड रानार आप फार्स्ट रानार आप आरो उइनारखौ मख'ना होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय दथि बर' सावथुन बान्था फोरबो 2022 मायथाइ गुवाहाटी नोगोरमानि संकट कलाक्षेत्रआव सानसेनि हाबाफारिजों दिनै खुंनो लानाय बर'नि जों मिथिगौ बड' सावथुन महरगिरि आफादनि दारै बानजायजानाय आरो बिटिआर सोरखारजोंहाय बावहाय अनसुंथाइ बेखौ लानानै खुंनो थांनाय आंखौहाय लेंहरनायनि थाखाय आङो बर' सिनेमा आर्टिस्ट एस'सिएशन साफ्रोमबो आफादगिरि बिथां फुंखा महिलारि आरो गुरु पबित्र बर' गाहाय नेहाथारि आरो गासै बर' सिनेमा आर्टिस्ट एस'सिएशननि मावथि मानगोनां बिथांमोनखौ आंनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय आरो बावहाय नुजाफैनो हानाय सिबिनां आगुनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो सासे बर'नि फुंखा सुबुं बुंनांगोन सावथुन मुलुगावबो बिथाङा गोबां बिहोमा दङ सरेन बर' मानगांसार आरो बर'नि मुंदांखा सासे बुंनांगोन बिथाङा बिथोनगिरि डाइरेक्टरमोन आलायारन सावथुननि बिथांजोंनो बड'साबो बहाय दंफैयो आरो लोगोसे बर' हारिमुनिनो एसे आगोलावसो बान्था आजावलांनाय जोंनि बर'निनो हारिमु फोथारनि हारिमु मुलुगनि हारिमु अख्रांनि थरसे गोजौ अलंबार हाथरखि बुंनांगोन बिथांखौहाय रहेन्द्रनाथ ब्रह्म मानगोनां बिथाङाबो दंफैयो आरो लोगोसे बावहाय गासै बर'नि महरगिरिफोर जायफ्रा सावथुन मुलुगजों बा बर'नि देंखो मुलुगजों सोमोन्दो थानाय साफ्रोमबो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर थाबाय आरो लोगोसे बावहाय खौरांगिरि बिथांमोन दंफैयो जोंनि बिटिसिनि गोबां ओनसोलनिफ्राय आरो बिटिसि बायदिनि ओनसोलनिफ्राय बहाय महरगिरिफोर बाहागो लाफैदों देंखोगिरिफोर बाहागो लाफैदों बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावग्रोबाय आरो बर' कसारि ओनसोल गावहाय खुंथायनिनो आंनिनो लोगो गाहाय नायक मावफुं सोद्रोमा रमिय' नार्जारि बिथाङाबो दंफैयो बावहाय आरो गासै बावहाय देंखोगिरि बयनिसिमबो आङो आंनि गाहाम हामलायनायखौ बावनायजों लोगोसे दा फोसावनो थांगासिनो दङ आङो
Best Music Video Second Runner Up बेयो जाहोना थिनबाय LB Production नि आखाइ खबनानै LB Production जाहोना थिनबाय LB Production Best Music Video बेनि बान्थाखौ मोननो हानाय जादों LB Production निफ्राय आरो मुङा जाहैबाय जाहोना थिनबाय बियो सेकेन्ड रानार बान्थाखौ मोननाय जादों प्रडिउसारखौ जौस्राङाव फैनो थाखाय गुदि खावलायहरबाय बान्थाखौ आजाव फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय सेकेन्ड रानार लीना बसुमतारी आखाइ खबना हो बिथांनि थाखाय लीना बसुमतारी गोजोननाय थाबाय फोसावनो थांगासिनो दङ बावहाय सुलेखा क्रिएशननिफ्राय बेखौ मोननाय जादों सुलेखा क्रिएशन जोनोम मोननानै बे मिउजिक भिडिअनि बान्थाखौ सुलेखा क्रिएशना मोननो हानाय जादों लांफैनो थाखाय खावलायनाय जाबाय सुलेखा क्रिएशन आबो मुंदांखा बर'नि देंखोगिरि गारांगिरि खनगिरि आबो सुलेखा बसुमतारीनो बे सुलेखा क्रिएशन आबोना गावनि बिमुंजोंनो आबुआथाय जादों जोनोम मोननानै आबुआ जाबाय प्रडिउसार गोबाङानो सिनाय मोनामोन दिनै सिनाय मोनजोब्बाय आखाइ खबना हो आखाइ खबना होनांगौ बेनि थाखायनो आखाइ खबना होनांगौ आबुआ 50,000खौ मोनां जादोंमोन मोनथारासै दा जोङो गोजोननाय थाबाय सुलेखा क्रिएशन आब' सुलेखानिसिम जोनोम मोननानै दानिया साबसिन the best Bodo music video goes to the best Bodo music video goes to Tobla Kaubla RB Film Production RB Film Production निफ्राय Tobla Kaubla the best Bodo music video goes to Tobla Kaubla RB Film Production बान्थाखौ आजावफैनो थाखाय खावलायबाय हाय रेहाय 50,000 रां बान्था थब्ला खावब्ला बे बेस्ट बड' मिउजिक भिडिअनि बान्था बियो लांफैनो थाखाय खावलायबाय RB Production